खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव दोंसे बाथ्रानि फाव लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना बे बाथ्रानि फावजों माबाफोर सोलोंनो हागोन होननानै। सानसेखालिनि बाथ्रा, सासे आबादारिया गावनि न'सुं खाथिनि मानसिखौ जानला मानला बखिलाबायबाय, जानला मानला बुंलाबायबाय। जेब्ला बियो गावनि गोरोन्थिखौ मिथियो, अब्ला आबादारिया गावनि गुरु मानिनाय सासे गुरुनाव थांनायसै। बियो गुरुनो खिथाबाय जाथायनि सोमोन्दै, ओरैबायदि जादोंमोन, ओरैबायदि बुंदोंमोन होननानै। गावनि बुंनाय रावखौ लाफिननो थाखाय बा फिरायफिननो थाखाय गुरुनाव उपाय सोंनायसै। दाना आबादारिनि गुरुआ आबादारिखौ बुंनायसै, नों जेसेबां हायो एसेबां दावगां बुथुम, ओमफ्राय बे दावगांखौ नोङो सहरनि गेजेराव दोनहै होननानै। गुरुआ जेरै थिनो आबादारियाबो थिग बिदिनो खामानिखौ मावनायसै। बे दावगांफोरखौ बुथुमनानै सहरनि गेजेराव दोनहैनायसै। दोनहैखांनायनि उनाव बियो गावनि गुरुनाव फैफिनो। अब्ला गुरुआ बुंफिनो, दानिया थांफिन, बै सहराव दोननाय दावगांफोरखौ नोङो बुथुमनानै लाबोफिन। आबादारिया थांफिननायसै गाव दोननाय दावगांखौ बुथुमनानै लाबोनो थाखाय सहराव। जेब्ला बियो सहराव थांनानै गाव दोननाय जायगायाव दावगांखौ नागिरहैयो, अब्ला बे जायगायाव गांसेबो दाउनि गां गैयामोन। बारजों गोजान जायगायाव थेर बेथेर बिरखारलांजोब्बायमोन। आखाइ गोजायै फैफिननांनाय आबादारिखौ नुनानै गुरुआ बुजायनायसै, थिग बेबायदिनो जायो। जेब्ला नों सोरखौबा रायो, जानला मानला नों सोरखौबा बखिलाबायो, दावगांफोर बायदिनो नोंनि बै बुंनाय सोदोबफ्राबो बारजों गोसारलांजोबो। बुंनाय समाव नों जानला मानला सोदोब बाहायगोन, नाथाय बुंखांनायनि उनाव बेफोर सोदोबखौ नों माब्लाबाबो नाजासेयावबो नोङो फिरायफिननो बा लाफिननो हाया। बेनिखायनो लोगोफोर, बे बाथ्रा फावनि गेजेरजों आं नोंथांमोननो मोनसेल' खोथा बुंनो सानगोन, जे जों रावबो मालाय नङा। नोंबो सासे मानसि, आंबो सासे मानसि। सानसे नङा सानसे जों बयखौबो गोनांथि जानानै फैयो। बेनिखायनो जों खोथा बाथ्रायाव जेब्लायबो गुबुनानो जा, मालायानो जा, बा न'नियानो जा, जों रावखौबो निराश खालामनो नाङा बा दुखु फोनांनो नाङा। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों, बे सुंद' बाथ्रा फावनि गेजेरजों माबाफोर सोलोंनो हादोंब्ला भिडिअखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव।